Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय सो नोंथांमोनखौ आं मोनसे पोस्ट होनाय हिसाबै आं दाख्लै मोनसे स्टोरी होदोंमोन जे नोंथांमोना आंखौ जा जा कुइसन सोंबानो जाबाय आरो बाकिखिनि आंनि प्रिभियास भिडिअसआव जिमानखिनि कुइसन्सफोर सोंदोंमोन बेखौ आं हानायखिनिखौ एन्सार होनो नाजागोन ओमफ्राय हायिखिनिखौथ' हाथ'ला बेखौ नोंसोरनो बुजिनांसिगोन जे मानि थाखाय हायासै इखिनिखौ बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थुदो बिदिब्ला आङो बे दाख्लै स्टोरियाव होदोंमोन जि बे स्टोरियाव माखासे मानसिफोरा कुइसन सोंदों बेखिनिखौ आङो फार्स्टआव माने एन्सारखौ होनो सानबाय ओमफ्राय बाकिखिनि आंनि प्रिभियास भिडिअ जाय माबा सोंदोंमोन बेखौ आं नेक्स्टआव नायनोसै आरो नोंथांमोना गाज्रि मोननाङा आंखौ गासिनिबो कमेन्ट्सखौ नायनानै बा गासिनिबो कुइसनखौ नायनानै रिप्लाइ होजोबनायाथ' एसेबां इजि खोथा नङा स' नायनोसै आं माखासे इन्टारेस्टिं कुइसनफोरखौ फरायनानै नोंथांमोननो शेयर खालामसै आङो ओमफ्राय जायनिखौ आं नायसनफ्लाङाखै बा नायनो हायाखै बा रिप्लाइ होनो हायाखै बिथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा लाभ इउ गाज्रि मोना दे फार्स्ट नै दानसोरां बसुमतारिया सोंदों मारै दं आब' आं दासान्दैथ' मोजाङैनो गेजेर ससेयाव आं एसे बारा मोजां नङामोन बेखायनो आं भिडिअबो बानायनो हायाखैमोन दायोथ' थिग थागानो दङ Thank you so much दानसोरां ओमफ्राय जुदि नों भिडिअखौ नायबाय थादों नों माबोरै दङ बेखौ बे भिडिअआवहा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय ओमफ्राय दैमालु बसुमतारिया सोंदों नों माबायदि सेंग्राजों हाबा जागोन आब' माबायदि सेंग्राजों obviously आंनि लुगैनाया आं मा होनगोन लुक्सखौ बुंसै आं फार्स्टआव लुक्सआथ' माने आं रावखौबो बासिया हा खिन्थु आं जिथु लुगैयो आं मा होनो सोमजोरजो हौवासा लुगैयो आं गुफुर हौवासा नाङा जेनेबा आरो आंनि लुगैनाया ओमफ्राय गोजौ लुगैयो एसे दारि थानाय लुगैयो ओमफ्राय गोसोआ मोजां जानांगौ बिराद केरिं जानांगौ आंबो बिराद अनगोन बेबो आंखौ अननांगौ आरो आं दंबावोमोन बहुत बेखिनिखौ बुंजोबनांगौबा बे भिडिअआ जोबनायानो नङा स' जाबाय लुक्सखौल' बुंबाय आङो ओमफ्राय मा आरो ओमफ्राय सन्दीप बसुमतारिया सोंदों सन्दीप बसुमतारिया आब' योर फेभरेट प्लेस आंनि फेभरेट प्लेस होनबाथ' एक्चुअलि माबा जागोन न'आनो खिन्थु बाहेरनि जायगायावबा सुइजारलेण्ड आंनि फेभरेट प्लेस सुइजारलेण्ड फन फैखो ओमफ्राय रिपुल लाहारिया सोंदों हा नों मानो एसेबां मटि आं मानो एसेबां मटि मिथियोना आं बिराद जायोदि अमा सावनाय अमा रुनाय अमा एवनाय बेफोरखौ जायो ओमफ्राय लाथा एम्फौ जायो खिन्थु आङो खुसियायैनो जाया दे ओमफ्राय आं मा जायो कालागन जायो आङो कालागन बिराद जायो आं मिथिबाय ओमफ्राय आरो अल टाइम हिट बड' मिउजिक बे इउटुब चेनेल जानांगौ बिथाङा सोंदों नों खैथायाव सिखारो मर्निंआव आं खैथायाव सिखारो आंनि सिखारनायनि जेबो टाइम टेबोल गैया बिदि बांसिनानो आङो 9 नङाबा 10आव सिखारो ओमफ्राय सिगां जेब्ला आं माने कलेजाव थाङोमोन अब्लाना आंना बांसिनानो फार्स्ट क्लासआ एकदम मिस थाङोमोन आरो आङो बिराद खम एटेन्ड माने फार्स्ट क्लासआव डिग्रियावनो जा मास्टार डिग्रियावनो जा माने बिराद खमखा ओमफ्राय आरो मोनसे इन्टारेस्टिं कुइसन सोंदों माबाया दावहारु बर'आ नोंनि न'आव नों सेम्पु गैयाब्ला माजों खानायखौ सुयो आं खानायखौनो सुवा सेम्पु गैयाबा ओमफ्राय मालाबाथ' उपाय गैया बाराद्राय जुदि लेथ्रा जाबायबा खर'खौ एसे सानाय मोनोना बिदिबो थाबावबायसो आङो नायलाय होमबा खर' सायो खर' सुवाबा होननानै मिथिबावबाय आङो सेम्पु गैयाबा आङो साबोनजोंनो सुसिगोन उपाय गैला खर'खौथ' बिदि साहोबाय थानो हाला ओमफ्राय आरो सोंबावदों बेयावनो नों सानफ्रोमबो हाथाइखौ ब्रास हुयोना हुआ आं थखाया दे आं हसा खोथा होनदों आं हुआ
साधारन जाखायो आङो ओमफ्राय नोंनि oh god माबायदि कुइसन सोंदो माने होनबावनो आं इखो नों एलबामनि शुट टाइमाव oh god आं बेखौ फरायनो हानाय नङा दावहारु बर' सरि ओमफ्राय आरो हरेश्वर बसुमतारिया बुंदों बायोग्राफि मिथिनो लुबैयो आं शर्टलि बुंसै जेनेबा आं मा होनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अरां होननाय जायगानि अरां माने अरांनिफ्राय 5 किल'मिटार सिगाङाव जोंहानि न'खौ मोनो जेनेबा 5 किल'मिटारनि माने डिस्टेन्सआवनो दङ आरो अरांनि ओमफ्राय जोंहा न'खराव मामा दङ बाबा दङ माने आइ आफा दङ आदा दङ ओमफ्राय फंबाय दङ ओमफ्राय आं आब' दंमोन ओमफ्राय आब'आ हाबा जाबाय आरो ओमफ्राय आरो सोंदों मोसाहारि भास्करा नों हाबा जाबायना होननानै सोंदों आं हाबा जायाखै हाबा जाबाथ' आं नोंथांमोनजों शेयार खालामखागोन ना हाबा जाथ'वाखै आं आरो दा हाबा जानोबो गोसो गैथ'वा मिथिया खिन्थु जाफ्लांबा बे खाफालनि खोथासै आरो जुदि आं दा हाबा जानो गोसो गैया ओमफ्राय एबारै कमेन्ट्सनिखौ नायनोसै आङो आरो माबाया सोंदों गंगा ब्रह्मआ हाय गेमस्रि लाभ इउ टु आगै ओमफ्राय एक्चुअलि व्हाट आई वान्ट टु नो एबाउट इउ इज नों आरो हायार स्टाडि खालामगोन ना खालामा obviously आं खालामगोन किन्तु आं हसा खोथा होनो आं बिराद फरायनो बायो बेखौ जाखिनि फरायदों आङो बिमा बिफानि नारसिननायाव फरायदो दे किन्तु फरायनांगौ किन्तु मा होनो मानसिया गावबा गाव माने बयहाबो गावबा गाव नोजोर दङ आरोना सोरहाबा फरायनायाव इन्ट्रेस्ट दङ सोरहाबा मोसानायाव सोरहाबा माबा माबि बिदि बयहाबो बेलेग बेलेग ना इन्ट्रेस्टआ किन्तु आं न'नि थिनथाबनायावसो न'नि बेफोरबायदि प्रेसारावसो फरायदो ओमफ्राय आरो एक्चुअलि आं दा गावखौनो मोजांबो मोनो जे जोंहा मामा बाबाया आंखौ इसेबां माबा होनानै जेनेबा आं एसांखिनि जा एसे फरायदों आं बेखिनिसिम फरायनो हाबाय ओमफ्राय आरो आं सानो आं फरायगोन ओमफ्राय ओमफ्राय आं सानबाय माने आं नायख'जोबनो हालाना बिदि माने कमेन्ट्सफोरखौ बा कुइसनफोरखौ स' आं बांसिन कुइसनफोरखौनो कमेन्ट्सफोरखौनो आं बयनिखौबो आं रिप्लाय होखायो स' आं मिथिखाबाय मा कुइसन सोंदोंमोन जा एसे गोसोआव दं आं बेखौनो बुंजोबनोसै आङो बिदि मेनसन खालामबाय थायोब्ला भिडिअसआ बिराद माने गोलाव जालांगोन आरोना बहुत मानसियानो आंखौ बुंदोंमोन जेनेबा भिडिअ खालामनो थाखायसो बिदि अनफ्लादो नामा बिमा बिफाखौ बिदि नङा आं बिराद अनखायो आरो अननांगौबो नोंथांमोनाबो अनबानो जाबाय गावनि बिमा बिफाखौ मानो होनना बुङोब्ला बिसोर जोंनि थाखाय ओरैबायदि खामानि मावो माने ओरैबायदि सेक्रिफाइस ओरैबायदि कमप्रमाइज खालामो जोंनि थाखाय माने मा बुंनो स' आंथ' बिराद मोजां मोनो आई लाभ इउ आइ बाबा आइ आफा सरि ओमफ्राय आरो मोनसे नुबावदोंमोन आङो जेनेबा जुदि नोङो बै आं आबौ खानाजों जे बानायदोंमोन एक्चुअलि बियो जोंहानि बिदि बाबानि बा मामानि बा जोंहा आइ बा आफानि बिमा बिफा नङा बियो माबासो बाबानि आमाइ जायो आरो माने जोंहा आफानि आमाइ जायो ओमफ्राय बिहा अलरेडि आं भिडिअआवनो जाय नोंथांमोना भिडिअखौ नुबाय बे मिथिखागौ जे माबायदि हाबा जादों जायाखै ओमफ्राय बिहा गथ' गथाय गैया नालाय ओमफ्राय बिनि फंबायफोर दङ बिसोर नायो बिसोर माने टाउनाव थाजोबो बे आबौआ माने माबायाव थायो आरो गामियाव किन्तु बेहा खामानि मावग्राबो दङ बोराय मानसिना लोङो मायो बेखायनो माने बिसोरो ओहो गैला माया इदि होनो आरो ओमफ्राय थायो आरो खाथियावनो थाखायोबो बिसोरनि फंबाय आरो बेलेग बेलेग बे आबौनि फंबायफोर दङ आबौनि फंबाय आबौमोन दङ बिसोरबो नायो ओमफ्राय मालाबा बे गाव हारसिंबो संना जायोमोन माने इसेबां नुद्रायैबो नङा आरो एसे नुयो खोमा मेगना ओमफ्राय जों आरो माखासे मानसिया बुंदोंमोन नों जुदि इमान अनोबा मानो न'आव लाबोना लाफैया माया एक्चुअलि बिस्रानि न'खरनि मानसिया आलदाखा माने बिस्रा गावसिनि बिदा फंबाय बिनानाव बिदि दंखायो होमबा जोंहा बाबाया बोरै लाबोनो जोंहा बाबायाथ' बिमायसो जायो बिदि आरो बेखायनो माने माखासे खोथाफोरखौ मिथिया हसिया बुंनाङा आरो सब खोथाखौ मिथिजोबखांनायनि उनावसो माने बुंनांगौ आरो बुंदोंमोन
बे आंनि आसुगुर बानायदोंमोन ना आङो नेल एक्सटेनसन बेखौ माने बांसिनानो सोंदों बेसे लादोंमोन आब' बेसे दिन थायो आरो बहा खालामजादोंमोन बिदि बे आसुगुरा बेसे लायो होनबा 3000 लायो ओमफ्राय आरो बिदिनो फुजा सुजा बेफोरबायदि माबा मोनसे अकेशन बा बिदि फेस्टिभेलफोरावहा बिसोर अफार होयो बेवहाय एसे खमावबो माने खम माने डिसकाउन्ट थायो आरो बिदि ओमफ्राय आरो आंथ' गासिबो पार्लारनिखौ मिथिला माखासे पार्लारफोराव खमबो लानो हागौ खिन्थु आं खालामनायाव 3000 लायो आरो ओमफ्राय बेयो माने गावनि आसुगुर लावनायनि सायावसो जुदि नोंनि आसुगुरा जुदि माने थाबसिन लावो बिदिब्ला बेबो माने बे एक्सटेनसनाबो जेनेबा बे आसुगुर ना बे आसुगुरनि बे सायाव लागायो नालाय ओमफ्राय बे आसुगुरा जुदि लावोबा बे एक्सटेनसनाबो बिदि फैफाबाय थागोन ना बे माने आथाजोंसो सिथाबनाय जायोदि बेखायनो जायनि आसुगुरा थाब लावो बिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा ओमफ्राय जायनि आसुगुरा बारा थाब लावा बिनि थाखाय बिराद मोजां आरो माने गोबाव लाखिनो हागोन एसे बांसिनानो 1 monthफोर थायो आरो इदि ओमफ्राय मा होनो जायगायाथ' गुवाहाटियाव मेरला बिदिनो मेरला पार्लारफोर दङ बेफोर पार्लाराव माने दङ ओमफ्राय आं खालामजानाया जाहैबाय ABC पइन्टआव दङ गुवाहाटियावहा पस्ट गुवाहाटि होननाय बे पार्लाराव आरो ओमफ्राय आरो मा खोन्थाबावनो आङो मामा सोंदोंमोन माबा सोंदोंमोन आं बहा फरायनाय मानाय बेखौ खोन्थानोसै आं बर' मिडियामावनो फरायदोंमोन मा होनो बर' मिडियामाव फरायदोंमोन आङो आंनि न' खाथियावनो फरायदोंमोन आङो बांसिनानो मिथियो जोंनि खाथिफोरनिया मिथिगोन आरोना आंनाथ' न'आ अरां गेलाबिलाव नालाय गेलाबिल ओमफ्राय माबाया फरायनाया बेवहायनो बे गेलाबिल जोंनि गेलाबिल खाथियावनो बोरिगामि होननाय जायगा दङ बेवहायनो फरायदोंमन आङो ओमफ्राय बेनि उनावहाय जेब्ला मेट्रिक पास जाखांनानै आङो अराङाव फरायदो हायार सेकेन्डारिखौ अराङावहा फरायनायाव एसां मोजां नंखाया माने एसेबां गाज्रिद्रायबो नङा आरो ओमफ्राय अराङाव फरायबाय पार्सेन्टेजफोरखौ खिथाला आङो लाजियो ओमफ्राय अराङाव फरायखांनानै ओमफ्राय उनावहा उदालगुरि कलेजाव फरायदोंमोन आं जिखौ बांसिनानो बुङो फान्थाव कलेज होननानै मिथिया आंबो मानि थाखाय होनो खिन्थु खोनायो आरो बे जोंनि उदालगुरि कलेजाव सिगाङावहा बे हायावहा बिराद फान्थाव बागान दंमोन बेखायनो बेखौ फान्थाव कलेज होनो आरोना खिन्थु आंबो एसेबां मोजां मिथिया ओमफ्राय बिनि उनावहाय आङो डिग्रिखौ बेयाव कमप्लिट खालामनानै मास्टार डिग्रिखौ आङो नेहुआव लाहैदोंमोन फिल'सफि अनार्सआव ओमफ्राय बिनि उनावहाय दायो नै रिसेन्टलि आङो मास्टार डिग्रि कमप्लिट खालामबाय दायो नायनोसै मा खालामनाय जायो नेटखौ होनो थाखाय माने आं प्रिपेयार खालामगासिनो दङ दायो बास बेनोसै आरो आंनि क्वालिफिकेसना आरो जेबो गैला एक्सुवेलि मा फरायबानो जे गोरों फरायाबानो जि गोरों नङा बेबायदिबो खोथा नङा जेनेबा माखासे मानसि बहुत दङ फरायाखैबाबो बिसोरो बिराद गोरों आरो फरायबानो जे गोरों बेबो नङा माखासे मानसिफोर दङ बिराद एजुकेटेड माने खिन्थु बिसनि साननाय हनाया माने बिदि नङा आरो माने एसेबां माने मोजां नङा बिदि फरायनायजों जेबो खोथा नङा जास्ट बेयो माने सार्टिफिकेट मोननायल'सो होनजायो खिन्थु स्कुलाव थांनानै सोलोंनाय बा ओरैनो सोलोंनाय बिराद डिफारेन्स बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो ओमफ्राय आरो बांसिनानो सोंदोंमोन आंखौ आंनि वेटआ बेसे आंथ' मिथिखायो अमा जाग्राखा दाला मोखांखा बेसे जागोन आंनि वेटआ नोंसोरो इमेजिन खालामना नायदो आरो आं फोथाय मिथिला 67मोन ओमफ्राय दा साननैसोआव एसे आङो रानथें आं दाख्लै सुदोंमोन बेयाव 61 ओंखारदों आरो 6 kg लस जादों ओमफ्राय आंनि हाइटआ 5.4 बारा गोजौ नङा हाइट टुसो ओमफ्राय आरो मा खिथाबावनो आङो मा सोंदोंमोनथाय नायजोबनो हाला आङो नायजोबबाथाय सेस माने सानसे थांखागोन नुवाखै ओरैबायदि लेथ्रा जाना दङ उनथिं बिराद मेसि गोजा माने सरि बेनि थाखाय जास्ट इगनर खालाम बेकग्राउन्डखौ ओमफ्राय आरो मा होनबावनो आरो बहुतानो सोंदोंमोन आंखौ जेनेबा बयफ्रेन्ड दंना गैया आरो सोरबाथ' मिथियोमोन जानांगौ ओमफ्राय बेखौथ' बोरै बुंबावनो दाथ' आं सिंगलबो नङा मिंगलबो नङा गेजेरावनो बुजिखाबाय जानांगौ मा होनखो आङो सिंगलबो नङा मिंगलबो नङा मिथिला आङो कमप्लिकेटेड
ओमफ्राय आरो मोनसे कुइसन नुदोंमोन आङो आब' नोङो माब्ला गुमैजों जेनेबा नोंनि बयफ्रेन्डजोंबो भिडिअ माला खालामगोन बा भिडिअ खालाम बेबायदिबो रिकुवेस्ट मोनदोंमोन थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन जुदि मिंगल जायोबा आङो अबभियासलि नुगोन बयफ्रेन्डजों भिडिअ बानायनाय हौवाजों भिडिअ बानायनाय हौवाथ' जाथ'नाय नङा ओमफ्राय माखासे सोंदोंमोन नोंनि फेभरेट एक्टरा सोर फेभरेट एक्ट्रिसा सोर बिदि होननानै ओमफ्राय दा आंनि बिदि फेभरेट होनबाथाय आंनि जिखुनु बुस्थुआनो मोनसेल' बिदि थाखाया माने मोननै मोनथाम बिदि थाखायो आरो आं मोजां मोननायाथ' बिराद दा दोङो बलिउड आं बाराद्राय हलिउड मुभि नाया दे आं बांसिन बलिउडखौनो नायो ओमफ्राय आङो मा मिथिबाय ना आं जुदि मुभि नायनो थाङो हलावहा होमबाना आङो फार्स्ट टाइमखौ हाफ आवारखौ आं बिराद मोजाङै नायगोन एकदमबारे फकास होनानै एकदमबारे बिराद मोजाङै नायगोन आरो ओमफ्राय जिथिया हाफ आवार बारलांबाय उन्दुसिगोन आं ओमफ्राय हलावनो ओरैबायदि उन्दुनो मोजां मोनो आङो हलाव बुंनो नाङा ओरैबायदि मोजां मोनो आं हलाव उन्दुनो माने गासैबो साइलेन्ट जाजोबो बिराद गोसो होना नायोना मानसिफ्रा ओमफ्राय इयाव आरामसे उन्दुनो मोजां मोनो ओमफ्राय जिथिया जोबां जायो हाफ आवार बिदि थायोना होमबासो सिरि मोनसिगोन आङो अ बिदिसो जाबाय नामा मा जाखो होननानै जि डिस्टार्ब होयो आरो ओमफ्राय बिदि साइडआव लोगोफोरखौ सोंसिगोन आरो माने बिदि जाखो मा जाखोलै बियो मानि थाखाय बिदिना सोंसिगोन आरो नङाबाथ' मिथिलाना आदि गुदि माने बिजौ माबा बेफोरखौ मिथिला मानिफ्राय मा जाखो उन्दुना थासिगोन आङो मादै मिथिनो बिदिनो जायो आरो खिन्थु आंनि फेभरेट प्लेसलै आयौ हलाव उन्दुनाया आरो आंनि बिदि माने उन्दुनायखौथ' आं नाम्बार 1आव दोनखायो माने उन्दुनाय होनबाथाय आं सानसे हरसेबाबो उन्दुनो बेखायनोथ' बिदि दाला मोखां मैदेर बायदि उपाय गैया ओमफ्राय मालाबा आं बिदि सानो आरोना आंनि साननायखौ आं मोनसे शेयार खालामसै माने आं बिदि सानो आरोना जेनेबा जोंथ' दा बिराद फिटनेस मेनटेन खालामनांगौ आं दा साननैसो एसे मेनटेन खालामदोंमोन आरो मालाबाथ' मालाबा माबाबो जायो जागोन ओमफ्राय मालाबा मा जायो जाफ्लांलायलायो मालाबाथ' जानायानो जायो आं बांसिन चिटखौनो खालामो बांसिन आंनि डाइट आरो आंखौ गोबाङानो सोंदों जे आब'आ इउटुबनि भिडिअसखौ मा एपआव माने माबा खालामो एडिट खालामो आङो आइमुभियाव एडिट खालामो मानो होनना बुङोबा आङो आंनि फनजोंनो शुट खालामो आइफनजों शुट खालामो आङो ओमफ्राय आइमुभियाव आं एडिट खालामो आरो बिदिनो ओमफ्राय आं दासान्दि केमेरा इउज खालामथ'वाखै साननैसो उनाव आङो केमेराखौ इउज खालामगोन आरो आंबो बारा एसेबां मिथिया जास्ट आं गोदानसो नालाय आंबो नोंसोर बायदिनो स' आं जा मिथियो आं जा खालामो बेखौनो खोन्थाबाय मटरखौ जाबाय आरो ओमफ्राय आंनि फेभरेट एक्टरफोरा आं बुंखाबायना सासेला नङा होननानै आंथ' सलमान खान मोजां मोनो जन इब्राहिम मोजां मोनो पुरा माने बडि थानाय बिदि आरो ओमफ्राय बडि गैयिखौ मोजां मोनो देसुन माबि नाम मोनलै र' एक्ट्रेसफोर माने आं गासिखौबो मोजां मोनोलै रावखौबो मोजां मोनि गैया खिन्थु फेभरेट होनबाथ' फेभरेट बिदि थायोना जन इब्राहिम सलमान खान आरो माबा विकी कौशल ओमफ्राय आरो एक्ट्रेसफोरखौ बुंथ'ला आङो सेंग्राफोरखौ फार्स्ट बुंग्रोबाय ओमफ्राय आं बिराद रायलायोना खुगा साजोब्बाय आंहा बेखायनो आङो नैबेखौ जानोसै आं बिराद जायो बे बुस्थुखौ सोर जायो कमेन्ट्सआव खिथा एसे जाग्रा थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आंनि फाल्तु भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ यू गाइस आं नोंथांमोनखौ गासैखौबो मोजां मोनो गोसो थोयो बिदि होनबाबो दा रस्ट खालामलायो मोजां मोननो हाया नामा गासैखौबो गोसोथोनो हाया नामा आरो मोनसे शेयार खालामनो सानदों आङो नोंथांमोनखौ आङो जाय फैनो हायो फैबानो जाबाय आरो खाथि खालानियाथ' फैखागोन गरेस्वराव जागोन बाथौ मेला नोंथांमोना मिथिखागौ आं एक्जेक्ट जायगाया मामोनथाय आं चेक खालामफिननानै बुंफिननांगोन र' एक मिनिट चेक खालामनानै बुंनो आं बिराद बावगारोलै आं बिराद बावनाय हुदा दङ आंहा नायफिननांसिगोन आं र' नै आं दासो नायफिनबाय माबायाव जागोन बाक्सा तामुलपुराव जायगाया जाहैबाय बाथौ फोथार थाइगिर खारि सक
टाइगिरखारि सकआव बाथौ फोथाराव जागोन बे प्रग्रामा बाथौ फोरबो बेयो 26 जानुवारिनिफ्राय 1 फेब्रुवारि 2020 बेसेबां जागोन आरो ओमफ्राय प्रग्रामा सोरबा दङ खिन्थु आं बेखिनिखौ मिथियो बे मिथिनायखिनिखौ खोन्थानोसै आङो 28 जानुवारियाव हेलिना दैमारि बे फैगोन नोंथांमोना गासिबो थांनानै नायहैबानो जाबाय बाहा मा होनो गासिबो थांनानै मेहेर गोनां खालामनो जाबाय आरो प्रग्रामखौ ओमफ्राय आरो 30 जानुवारियाव जाहैबाय आं थांगोन स' नोंथांमोनखौ गासैखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आसा खालामनायनि उनावबो जुदि नोंथांमोना फैयाबा बिराद दुखु मोनगोन आरो आङो गासिबो फैबानो जाबाय हानायफोरा दे खामानि थानाय बा फरायनाय थानाय बा एग्जाम थानायफोरखौ होनाखै आङो हानायफोरासो होनदों आं ओमफ्राय आरो 31 जानुवारियाव माबा नेपाली ग्रुप डान्स नागरी जुलिनि बिसोरबो फैगोन स' बिथांमोननि मोसानायखौबो नायहैबानो जाबाय नोंथांमोना जुदि टाइम दङबा आरो 1 फेब्रुवारियाव गीताश्री रामसियारि थांगोन मैना मैना बयनिबो खुगायाव होननायखौ जुदि सिंगारखौ जुदि मोगथाङाव नुवाखैबा नायहैबानो जाबाय आरो बिथांनि मेथाइ खननाया एसेबां मोजां बेखौबो इन्जय खालामहैबानो जाबाय माथो लाइफआव दिनै दङ गाबोन गैया मालायखौ गाज्रि बुंनाबो लाब गैया लाब गैयानो नों जुदि दानो थैलाङोबा मा जागोन दे बेखायनो बिदि मालायखौ नायनो बानानै मालायखौ गाज्रि बुंनानै जेबो लाब गैया जास्ट इन्जय योर लाइफ आरो मोनसे प्रग्राम दंबावो आंहा नोंथांमोनखौ आं लोगो मोनगोन माबायाव कार्बि आंलंआव एक्चुअली आं कार्बि आंलंआव खेबसे उन्दैयाव थांखांबाय जोंहा बाबाया एक्चुअली बिजनेस खालामो नालाय फिसा फिसौ ओमफ्राय बेयाव बाबादो थांफादोंमोन आं एकदमबारे उन्दैयाव क्लास 5 सोमोन नामाथाय आङो इदिमोन आरो क्लास 5-6 इदिमोन आरो इयाव थांफादोंमोन आं ओमफ्राय दायो आंनि सेकेन्ड टाइम जागोन कार्बि आंलंआव आं खोनानो मोन्दों कार्बि आंलंआव बिराद समायनानो माथो कार्बि आंलंआ बिराद समायना जायगाफोर दङ बेखौ जुदि टाइम थायो आरो हायोबा बेरायनाबो फैनोसै प्रग्राम गानानै ना मा होनो आरो सोर आलासि जाहोगोन आंखौ सोर खामजाहोनो हरगोन कमेन्ट बक्सआव बुंखागोन नाम्बारा हरखादे थांनानै जाहैगोन ओंखाम संनो दोन एकदमबारे गोथावै कार्बि आंलंनि एकदम स्पेशल ओंख्रिखौ दे ओमफ्राय 31 तामुलपुरनि प्रग्रामाथ' 30आव गोसोआव लागि 30 जानुवारि ओमफ्राय बे कार्बि आंलंनिया 31 जानुवारि बेवहायबो दङ हेमा थागोन हेलिना थागोन मानब थागोन लिपिका थागोन माइनावस्रि मोनसोम फुजिबो थागोन फैलाव रिजु ओमफ्राय थागोन गेमस्रि दैमारि माने आं थांगोन 31 जानुवारियाव गासिखौबो लोगो मोनगोन बे जाहैबाय बर' साहित्य सभा एनुवेल कनफारेन्स बर' साहित्य सभानि स' गासैखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आङो थेंक इउ स' माच ओमफ्राय आरो मोनसे खोथाबाव बे माने बांसिनानो सोंदों बे जे आं जे आबाथिख्लु जे होनो बेयो सोर नोंनि फिसाला नामा होननासो सोंबावबाय आंखौ फिसाला थानाय बायदि नुयो नामा खथिखाय आं हाबा जायाखैना फिसालाबो गैया फिसाजोबो गैथ'आ दायो देनां जाबा आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नामा एसां बिदि कनफिउज खोथा होनो बे आबा टुक्लुआ जाहैबाय जोंहा आदानि फिसाला जोंहा सरि दहाय आं बुंनो बावदोंना आदाल' दङ होननानै बाजैबो दङ आं जोंहा आइ आफा आदा बाजै ओमफ्राय बे आबा टुक्लु माने बे आदा आरो बाजैनि गथ' ओमफ्राय बिनि उनाव आंनि उनाव फंबाय बे जे भिडिअ जे आं बुंबाय थायोना टेक्ला होननानै बे आंनि फंबाय आंनि अन ब्र ओमफ्राय बे जोंहा आबा टुक्लुनि नामा जाहैबाय जाफुंसार दैमारि ओमफ्राय बे टेक्लानि नामा जाहैबाय बिरखां दैमारि ओमफ्राय जोंहा मामा बाबानि नामखौबो बुंनांगौ नामा जोंहा मामानि नामा सनामति दैमारि ओमफ्राय बाबानिया निबाराम दैमारि आदानिया अमल दैमारि बाजैनिया जयश्री गेमश्री जोंहा आब'नि नामा खनायश्री पुरा श्री ओमफ्राय जोंहा मामानिया सनामति असलि आं मोनसे खोथा बुंनो सानो आङो माने इउटुबाव दाख्लै ससे लाइभ फैदोंमोन आं माने आं बारा मोजां मिथिया नालाय माबायदि खालामनांगौ ओमफ्राय आङो नेक्स्ट टाइम लाइभ फैगोन होननानै आं नोंथांमोननो इनफर्म खालामना दोनखाबाय स' नोंथांमोनखौ लोगो सासे डिस्टार्ब खालामबाय थादों आङो ओमफ्राय उनावहा आं जुदि लाइभ फैयो स' आं नोंथांमोननो इनफर्म खालामनासो लाइभ फैगोन ओमफ्राय बेवहाय आं रोंगोन ना रोङा मिथिला जिखुनु फैगोन आरो गासिखौबो नायनो थाखाय आसा खालामना थाबाय आङो जानांगौलै माथो दङ आरो मा फिगार मेन्टेन खालामनो जानांगौ आरो बाय बाय